खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियोआव आं उपमारानि दैमारी दिनैनि गाहाय रादाबाव दं। मन्थ्रि इउजि ब्रह्मआ बोरसि दैमा खुरखानायखौ सुलाद लाहैदों। जामदुवार बियाबाव गोरिब नखरनि आइजोफोरनो सि सुथेग्रा मेसिन रानदों। आसाम आयेन आफादनि लोगो बुंथिगिरि डक्टर नुमल ममिना माखासे जिल्ला बेंगिरिखौ कर'नानि टिका सुदों। गुवाहाटीआव दावबायफैदों मिरुनि रायजोआरि मन्थ्रि प्रतिमा नाथ भौमिक। पेट्रल डिजेलनि बेसेन खमायदों। फेसबुकआव तालिबानखौ मदद खालामना आरोबाव सासे हमजादों। आसामनि करिमगन्ज जिल्लायाव सानै हाथियार फालांगिरिफोरजों लोगोसे गंब्रै पिस्तल बोखांनो हादों। फैगौ 10 सेप्तेम्बर खालारखालि फावखुंग्रि कंगना रनावतनि तालाइबि सावथुना रिलिज जासिगोन। दानिया आबुं रादाब। बाक्सा जिल्लायाव बोरसि दैमानि रुगुं खुरखानायखौ सुलाद लाहैदों केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ। मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ समबारखालि उदालगुरि, गबरधना, सुनबारि, कालपानि, खाग्राबारि बायदि ओनसोलाव दावबायनानै बोरसि दैमानि रुगुं खुरखानायखौ सुलाद लाहैदों। मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव सावगारि शेयार खालामना बेनि बागै मिथिहोदों। मन्थ्रि ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला बोरसि दैमानि रुगुं खुरखानायनि जुनै ओनसोलनि माखासे सुबुं थानाय जायगाफोरजों लोगोसे गोबांथार आबाद फोथारा खहा जादों। बोसोरफ्रोमबो बोरसि दैमानि खुरखानायखौ थाबैनो होबथानो आरो गोलाव समसिमहालागै होबथानो थाखाय आसाम सोरखारा राहा लागोन होननानैबो गार्जेन मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि बोरसि दैमानि रुगुं खुरखानायनि बागै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो खौरां लादों आरो बेनि सायाव थाबैनो राहा लानो थाखाय बिफानारि मन्थ्रि पीयूष हाजरिकाखौ बिथोन होदों होननानैबो मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ फेसबुक पेजआव फोसावदों। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय 4 नं जमदुवार बियाबाव दिनै बिटिसि खुंथायनिफ्राय गोरिब नखरनि आइजोफोरनो सिलाइ मेसिन एबा सि सुथेग्रा मेसिन रानदों। TCLCCनि बानजायनायाव बिटिसि खुंथायनि बिथिंनिफ्राय दिनै जामदुवाराव सि सुथेग्रा मेसिन रानदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिदों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारिया। बेजों लोगोसेनो TCLCCनि आफादगिरि निरद नार्जारि, जमदुवार बियाबनि बेन्दोंआव थानाय मोनफ्रोमबो VCDCनि मासिगिरिफोरा सि सुथेग्रा मेसिन राननाय हाबाफारियाव बाहागो लायो। बे हाबाफारियावनो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारिया खौरांगिरिजों मोगा-मोगियाव फोरमायनाय बादिब्ला जमदुवार बियाबनि गंफ्रोमबो गामियावनो 2-3 सि सुथेग्रा मेसिन मोननो हादों। सोरखारि अनसुंथाइ मोनग्राफोरा हारसिं हायाब्लाबो 3-4 लोगो नांना आरो कअपारेटिभ ससाइटि दाना गथ'फोरनि गस्ला पेन्ट सुनानै बाजाराव फाननो हागोन आरो इयुनाव गावबा गावनि आथिङाव गसंथानो हानाय राहा जागोन होनना आसा खालामदों। गावनि मावबोनाय खामानिनि रोंगौथिखौ हमथानानै लाखिनो थाखाय आरो नांगौ समाव बाहायनो हानाय बादि मंगलबारखालि जिल्ला बेंगिरिफोरनि मेलाव नुजाथिफैनाय जायफोर जिल्ला बेंगिरिफोरा कर'नानि सेथि एबा नैथि द'जखौ लायाखैमोन बिसोरखौ आसाम आयेन आफादनि लोगो बुंथिगिरि डक्टर नुमल ममिना कर'नानि टिका थुदों। मख'नो गोनांदि डक्टर नुमल ममिना गाव सासे सावस्रि फाहामग्रा सुबुंखा जानायलाय गावनि उफ्रा समाव दासिमबो बेफोरबायदि खामानिखौ प्रेक्टिस हिसाबै मावो होननानै गावनो फोरमान होदों। साननैनि हाबाफारि लानानै गुवाहाटीआव दावबायफैदों मिरुनि रायजोआरि ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट मन्थ्रि प्रतिमा नाथ भौमिकआ। मख'नो गोनांदि त्रिपुरा रायजोनि मिरु मन्थ्रि प्रतिमा नाथ भौमिकआ मैया आसामाव दावबायफैनानै गुवाहाटीनि मानिक नगराव थानाय आसाम प्रदेशिक य'गी सन्मिलनीआव बाहागो लायो। प्रतिभा नाथ भौमिकआ खौरांगिरिजों मोगा-मोगियाव फोरमायनाय बादिब्ला बिथाङा जाय जिल्लायाव थांगोन बेयावनो नाथ य'गी हारिनि सुबुंफोरनि थाखाय जुनियायै 1 घन्टा सम होगोन। बबेखानि नाथ य'गी हारिनि जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनायनि बागै खामानि मावनो नाजागोन होननानैबो मिरु मन्थ्रि भौमिकआ बुंदों। सरासनस्रा रायजो राजाफोरनि थाखाय एसे रेजें खालामदों थाव कम्पानिफोरा। गोलाव समनि उनाव पेट्रल डिजेलनि बेसेनखौ खमायना होदों। थाव कम्पानिफोरा पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ लिटारफायाव 15 फैसा खमायना होदों। 38 साननि गेजेराव नैथि खेबनि थाखाय पेट्रल डिजेलनि बेसेना खमायदों, नाथाय बे समनि गेजेराव बारायाखै पेट्रल डिजेलनि बेसेना।
तालिबानखौ मदद खालामना आरोबाव सासे सुबुङा हमजादों। आसाम पुलिसा आरोबाव सासे तालिबान मदद खालामग्राखौ हमनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला हमजानाय सुबुङा कामरुप मेट्र'नि जराबाद ओनसोलनि गंसे टायार दखानाव खामानि मावो। मख'नो गोनांदि बेनि सिगां फेसबुकआव तालिबानखौ मदद खालामनायनि दायाव सा 15 सुबुंफोरखौ रायजोनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय हमदोंमोन आसाम पुलिसा। आसामावबो तालिबानखौ मदद खालामना हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव तेजपुर मेडिकेल कलेजनि फरायसा, आसाम पुलिस कनस्टेबल, 3 मौलानाफोर आरो सासे खौरांगिरि दं। तालिबानखौ मदद खालामना हमजानाय साफ्रोमबोनि हेंथायै UAPA, IT एक्ट आरो TRPCनि सिङाव केस थिसननाय जादों। आसामनि खोला बाहागो बराक सेरफांनि करिमगन्ज जिल्लायाव सानै हाथियार फालांगिरिफोरजों लोगोसे गंब्रै पिस्तल बोखांनो हादों। आसामनि करिमगन्ज जिल्लानिफ्राय फेग्रा मुवाफोरजों लोगोसे आरोबाव हाथियार फालांगिरि सानै सुबुं हमनो हादों आसाम पुलिसा। मैया समबार 23 आगस्तखालि आसाम पुलिस आरो BSFनि अपारेसन खालामनायनि गेजेरजों करिमगन्ज बदरपुर ओनसोलनिफ्राय हाथियार फालांगिरि हानजाखौ आसाम पुलिसा हमनो हादों। मख'जाथावदि आसाम पुलिस आरो BSFआ जयै अपारेसन खालामनायनि गेजेरजों 7.67 mm गंब्रै पिस्तल आरो गंसे पेन पिस्तलफोरजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हादों। मख'जाथावदि बे खौरांनि बागै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै करिमगन्ज पुलिस आरो BSFफोरखौ साबायखर बावदों। फैगौ 10 सेप्तेम्बर खालारखालि फावखुंग्रि कंगना रानावतनि तालाइबि सावथुना रिलिज जासिगोन। बलिउड सावथुन तालाइबिआ फैगौ 10 सेप्तेम्बर खालारखालि रिलिज जासिगोन। बे सावथुनखौ सिनियर तामिल फावखुंग्रि जयालतानि जिउ जारिमिनखौ लानानै खालामनाय जादों। जयालताया बै समनि तामिलनाडुनि तामिल फावखुंग्रिजों लोगोसे सासे राजखान्थिगिरि आइजोबोमोन। मख'जाथावदि बे सावथुनखौ थांनाय एप्रिल दाननि 23 खालारखालिनो रिलिज खालामनो गोनांमोन, नाथाय कभिड-19नि थासारिखौ नोजोर होनानै बे सावथुननि रिलिजनि खालारा थाद'नो गोनां जायो। बे सावथुनखौ भारतनि गुबुन गुबुन सावथुन हलफोराव दिन्थिफुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। तालाइबि सावथुनखौ गुबैयै तामिल, हिन्दी आरो तेलुगु रावजों रिलिज होनाय जागोन। मख'नो गोनांदि बे सावथुनखौ प्रडिउस खालामदों विष्णु वर्धन इन्दुरिया आरो बेनि डाइरेक्टरा जादों विजय। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बुधबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बुधबार 25 आगस्तखालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।